Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So लोगोफोर दिनैहाय दा dimapur थांनो ओंखारदों उत्तम दैमारिबो दंफैयोमोन नालायहाय जोंनियावहाय कार्बि आंलंआवहाय ओमफ्राय बेखौहाय दा dimapurसिम दोननानै फैनो नागिरदों आरो जोङो ओमफ्राय करिश्माबो थांगोन एक्चुअली मैयानो थांनो नागिरदोंमोन बिसोरा बाट लेट जाबाय नालाय जों दोनना फैनोसै होननानै दा दोनहैनांसिगोन आरो स' भिडिअ'आ फैबाय थादो जोंजों लोगोसे dimapurसिम आरो dimapuraवबो एसे जोंबो आंबो थांफेरखायाखै बार' dimapurखौ नुफेरखायाखै एसे गिदिंनानैबो फैनो हासिगोन होननानैहाय स' थांनानै दोननानै फैसिगोन आरो स' फैबाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव बामालाय थांसैलाय स्कुल थांसैलाय लेखाखौ होबायना गोराव गोराखौ दे मा फुल जोंहानाव फुल गैया मानो मा दङ स्कुलाव माबा दं स्कुलाव फुल नांगौमोन जोंहानाव फुल बिबारानो गैया हनै खालिजोबसो ओइलाय इसिनाव खायथां एसे ओइ मादैमोननाव दं बिनानै खाहै एसे ओइ इसानाव हरगोन खोमा फुल एसे नांगौमोन थांलाय सोङैलाय हरगोन ना हरा On the way, Karish, कैसा लग रहा है? dimapur जाएगा? मजा। So finally, दा उत्तमखौ दोननानै फैनोसै dimapuraवहाय गावसोरनि आनैनाव थांनो ना? आनैमोननाव थांनि माबा बाबानि बिब' दङ आरो बिराद गोबावसै आं थाङैया बेखायनो एसे हाबनानै थांगानोसै आरो खाथियाव फैखाबाय नालाय बे आरो बेखौ दोननानै बे माने सानथाम सानब्रै थालांसिगोन dimapuraव जों फैफिनसै आरो 3 घन्टासो 2.5 घन्टासो 2 घन्टा So finally जों दा उत्तममोननि आनैनि न'आव सफैबाय आरो dimapur अबस्था गैला नै मिथिया आदा अबस्था गैला जि सोंगुलायदों मालाय नै मा जि बियो मादै आनै उत्तमनि आनैनि न'आव जों फैबाय दा जोङो ना अमा बयल जानोसै नै dimapurनि थोरसिया खेबसे आं बिदि जानायाव गय बाथायावनो ओंखाम जाबाय होननानै मिनिदोंमोन आंखौ भिडिअ खिन्थु बेयो dimapuraव नागाफोरनि थोरसि बेयो ना आबै नों जाबाय ओंखाम फैदो करिश फैथारबाय नोंबो जानोसै बिथिंजाय भिडिअ सोलिगासिनो जि गोथाव गोथाव ओंख्रि जानोसै ओमफ्राय न'आव जाना फैखादों थेवबो जाबावनोसै नै लागायनोसै स्क्वाश बयल लागायदो होमबा ने फंबाय बिनानाव उत्तमनि बिनानाव फंबायाबो लोगोफोर जों दा ओंखाम जानानै ओंखारबोफिनबाय आरो थांफिननोसै जोङो ओमफ्राय जोङो माबा जानानै फैदोंमोन आरो दा टाउन जानानै फैबाय जोङो नै dimapur टाउन जानानै थांनोसै आरो दहाय बबे साइडथिं फैयामोन जोङो सुखानजानथिं फैदोंमोन आरो दा जोङो नै थांसै आरो मोजां dimapura दिफा फिसासो dimapurजों फात्ता मोनो आरो लोगोफोरजों दा मानजा सफैबाय मानजानिफ्राय जों भुट जुलुकिया लांफानो नागिरदों भुट ना बे मा होनदों बानलु किमान कइसे पवायाव 100 खैथा मोनगोन जोंलाय फिसा जादसो खोमा होयो फिसा जाद नङा बैलाय बानलुआ गोसा जागोन इयो नै बिदि फान्थावा बिदि फान्थावखौ मेनानै जायो आं भिडिअ नुबाय थादों ओमफ्राय खम नंगौना नंला बेलेगाव बेना बेसेयानो आमलाय फ्रेश लकेल कार्बिफोरनि बेखौ लांनांगोन बेखौ लांनि बे लकेल नंगौना नङा दा सुमुसोहाय बेसर सुमु गोथाव जानो नङा खोमा ना सुमुआ गोथाव जायाहाय थेवबो 89 एसे मोनगोन खोमा फैलाय मानजायाव मैगं बाजार खालामनोसै दिनै नों आंनि मोजां मोननाय गोसो बेखौ जानायनि लांनि दे केनेका खाए तू बयल करि पिटिका लकेल बुस्थुहाय मोजां बेखौ लानो ना मानो ना बिबा गोखा जायोहाय तिता हब नेকি लादो जुता नों लागोन आदा लाइखौ हा
दे हा ओमफ्राय दा जोङो फान्थाव गोखा बेखौ मा मेनानै जायो बेखौ आं एवनासो गोथाव मोनो हा एवना रुनानै जाबा खारै जाबासो गोथाव जायो ना गोरानजों मानजायाव आयौ जि मोजां मोजां माबायदि संना होदो दाहायनो जानो नागिरदों आंबो खारैजों ना गोरान मोननांगौ ना गोरान लाना थांनांगोन होनबा गोथाव जाखायो मिथिबाय आरो बयलारफोरजों बयल संना जाबा गोथाव जायो बाजार खालामबाय बानलु एसे लाबाय ओमफ्राय फान्थाव गोखा लाबाय जोङो कार्बिफोरनि फान्थाव गोखा ओमफ्राय लाइ लाबाय आरो जाहैनोसै थांनानैहाय लाइ लाबाय फान्थाव गोखा बानलुआबो मोजां मोजां ओइ हांसै करिश्मा फैदो अ मा जानो खमलासो जाखागोन र' नागिरनांगोन खमलाया बेसे गोजान बानलुआ आदा ए जों लानोसै थारुनफ्राबो जि लकेल मैगं मोनो बेयाव फ्रेश ओरैबायदि टेस्टि नुदों ना नै पेकेट गोरान एटु किमान হয় বাইদেউ ए गोरान पेकेट 200 ना लानोसै बानलु गोरान पेकेटाव भुट जुलुकिया राननाय मोनखायो आरो 200 नो बे मा होनो 200 थाखानि बानलु भुट जुलुकिया गोरान औ जाबाय चलो बेहना हा अ खमला जालांनिहाय बोरैबा मोनगोना मोनाथाय स' जों फैयै दा सिलपेटा मोनलायबाय सिलपेटायावबो बेयाव कार्बिफोरनि ट्रेडिसनेल मैगं मोनथारोना एकदमबारे माने लकेल आरो ट्रेडिसनेलसो होनलायलांबाय आङो लकेल मैगं मोनो बेनिखायनो मैगं बायनानै लाङो ना बेयावबो ओंखारबावबाय आरो आंनि फेभरेट बुस्थुखौनो नुबाय नै एम्फौ किमान হয় भन्टी हा एकटात 100 टका मा अ मोनसेयाव 100 नो लांनोसै इखो आङो इटु लम हा मा आहि आसु ओमफ्राय इथिं नै बानलुबो मोनगोन लकेल बिरिक ल किमान के मुठी ल थंखेब 10 टका ल 30 टका मा ए 30 टका को थंखेब होनो ओमफ्राय बानलुखौ बिरिक होनो र' हा মই लम एफाले सा एटु কি ঠেংবং মা আচ্ছা আচ্ছা অ এটো হৰু লেছৰা অ হৰু লেছৰা ন ওইটো মাটি দাইল মাটি দাইল এটো গছৰ অ গছৰ ন এংকয় ৰদে ইফালে যাম মই আগত অ इसोर लारायदों आरो आंबो जायगानिबाबो बारा बुजिलाङा एम्फौआ नै इयावबो दङ ओइ बुरा आं सेन्देल गानाखै ओरैनो फैबाय आङो नै जि मोजां अ नै इयावबो दं आरो मुथि भुट जुलुकियाया किमान एटु বাইদেউ 100 मा से माने बिसोरनि गामिनि लकेलनि जोगोनार लानो नागिरदों जोङो जोग्लावरि ना माथाय बे मैगङा मिन्थिया आं मुलालाय हा मालिक नै इखौ लाफैदो होमबालाय इखौ फिसाखौ ओरै लाइन फानजोबो आरो इयाव मैगंलाय अ किमान एटु বাইদেউ हा 60 ए 50 ल दुइटा ल 60 नङालाय बुजियाखै दे आं बुजियाखै 50 दुइटा लम 50 लबि दे বাইদেউ 100 হ'ব 110 ल 110 खनसे खेबसे होनबाथाय आरो मालाबाबो खमायनायाव गैया आरोना सबायबिमा ए कार्बि सबायबिमा होनो जोंनिथिं बेनिफ्राय एम्फौ लानि अबाव बेखौ नाङा इयाव लानो होनबोखाबाय दे आं गथ'खौ अन्थ'बाथाव सिख्ला गथ'खौ दे लादो सेवाहाय सेवनाय नङा मानो सेवनाय जालाबायनो लादो
थाइसे आयौ माथो बाजार ओइ बेयाव मैगं बाजार खालामफैगोनहाय मालाबा दै गारि लानानै मदद फैबा लाबोनोसै ओमफ्राय लांफैनोसै आरो ना खैथासोआव थायो बेलासियावसो खुलिखायो खोमा फुंनिफ्रायबो खुलियो बेलासिबा बेरायथावथाव मोजां जायोब्रा 3थासोआव ओंखारबोबाय दाबायदिबा ओंखारबोबा आराम होमबाबो थाब जोबथारो बिनि मैगङा 2थासोआव ओंखारबोबायब्रा बंटी এর মানে তো কত গল তুমি ডিসাইড তো কত মানে তো মাতিবিচোন 10 টাকা লাগে বুট ভাজাটো লাদে দে খৰিস দে অব मोनसे मुथा 100 नो मोनसेयाव दे बिरिक बांने ल अब कका बिरिक बांने ल जेनेबा बतन थायथा सालगोर बे सिलपेटियावहाय बयबो मैगं लांफैयो आरो ओमफ्राय जोंबो लाबाय दा थांफिननोसै ओमफ्राय आं बे ब्लगखौ बेसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो नांगौनो गावखौ बिरिक नांने ल बा दे गावखौ फट' थिखोनांगौनो